खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 जुन बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा बबेबा मोनसे गेदेर खैफोदजों सौदावनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम। वृष राशि। गोनांथार खामानिखौ लानानै नोंथाङा गोजान लामा दावबायनांनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनगोन। मिथुन राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन, इयुननि थाखाय रांखावरि दोनथुमनानै लानो हागोन। कर्कट राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, इसोरनि फारसे नोंथांनि फोथायनाया खमायलांगोन। सिंह राशि। गावनि अहंकारावनो नखरनि धोन खहा जानो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलियोब्ला गाहाम। कन्या राशि। नोंथांनि जाफुंसारनाया फंबायनि जिउआव सुखु लाबोगोन, फंबायखौ हेफाजाब होनो हागोन। तुला राशि। गावनि लुबैनाय बायदियै खामानिफोरखौ मावनो नाजागोन, रांखावरि बिथिङाव लोरबां थासारि सोमजिनो हागौ। वृश्चिक राशि। गोबावनिफ्रायनो खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनगोन, गोसोनि साननाया जै जागोन। धनु राशि। मावनो लानाय खामानिफोराव गुबुननि हेंथा मोनगोन, गोसोखौ जोबोद गाज्रि मोनगोन। मकर राशि। फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन, नखर जौगानायाव हेफाजाब होनो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। नोंथाङा जिउनि गेदेर आनजादखौ उथ्रिनो हागोन, इयुननि फारसे नोंथांनि साननाया गोख्रों जालांगोन। मीन राशि। नोंथाङा मोनसेबो खामानिखौ मोजाङै मावथेरनो हानाय नङा, खामानिफोराव गुलुं गुजुं सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।